गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरफिननाय जाबाय। भिडिअआ बारा गोलाव जानाय नङा। दाथ' आरो बोथोरा दानिफ्रायनो नै एसे जाजेनहांबायानो। बे साननैसोनि गेजेराव माखासे पलिटिशियानफ्रा गावजों गाव एसे खुद्रिलायनाय सोंखारिलायनाय, सोरबाया बुंदों दाउ बयलारनि सिन्डिकेटखौ आंथ' मोनथिफेरा, आंनि आमोलावथ' जाफेराखै, ओमफ्राय उमुगनि सोरनिबा सोरबायासो दिनै सिन्डिकेटखौ खालामजेनदों, बेफोरबायदि बाथ्राया। सोरबाया बुंदों बैसोरनि समावनो सिन्डिकेटआ सोलिजेनखानाय, बेफोरबायदि खोथाया आरोखि। दा गावजों गाव एसे सोंखारिलायबाय थानाय बाथ्राफोरखौ नुनो मोन्दों। मालाबा इन्टारेस्टबो मोनलायलाङोलै बिदिखौ नायनो। पलिटिशियानफोरनि बाथ्राफोरखौथ' मा बुंनाय, गासैबो खोथायानो नोंनियानो सैथोमार, नोंनो श्रेष्ठ, नोंनो साबसिन हामसिन, बेखौ सानफ्लांलायलाङो माब्लाबा। सोरबा बै सासेखौबो होन, बिनि माखासे बुंनाय मानायफोरखौ नायोब्ला बिनियानो साबसिन बुंनाय मानाय, साननाय हनाय, सिन्था खालामनाय मानाय, बर' रायजोनि थाखाय खामानि मावनाय मानाय, बेफोरखौ नायोब्ला मथा मथि पलिटिशियानफोरानो बिसोरनि अनगायै साबसिन हामसिन गियानि गुनि मानसि गैला, बेबायदि सानफ्लांलायलाङो माब्लाबा। खिन्थु मावो मा रासिन थगायनायफ्रा पलिटिशियानफ्रानो दे। बुङो मोनसे, मावो मोनसे, ओमफ्राय खोथा होयो मोनसे, ओमफ्राय गुबुनजों मोनसे, बै खोथा होनायफोरखौ गुबुनजोंसो लाना थांनायफोरखौ नुनो मोनो। दा अखिल गगैनि बाथ्राखौबो बुंनो सानदों। दिनै अखिल गगैया बाथ्राखौ बुंनो हमदों UPPLनि सायाव। प्रमद बर'आ दिनैहाय हिमन्त बिश्व शर्मानि आखायावसो थाबाय नामा, बेफोरबायदि बाथ्राखौ जों नुलायबाय थानो मोन्दों। ओमफ्राय आरो अखिल गगैया बुंबावदों बर' रायजो राजानि जिहेथु जि अधिकार, जा मोननांगौ माबाफोरखौ, माखासे बुस्थुखौ बियो दाबि खालामना लाबोनो हायाखै माबानिफ्राय, नरेन्द्र मदिनिफ्राय, प्राइम मिनिस्टारनिफ्राय, बेफोरबायदि बाथ्राखौ बुंलायनायखौ नुनो मोन्दों। बावहाय अखिल गगैया बुंदों नैबे हाग्रामा महिलारिखौ बुंदों जे हाग्रामा महिलारि जेब्ला सासनाव थायोमोन अब्लानि समाव उन्नयना जायाखैना जादों, बेखौ बुंदों। डेभेलपमेन्टआ जेनेब्ला डेभेलपमेन्ट माने जोंनि बर'फोरनि गेजेरावथ' आरो गामि ओनसोलाव जोंनो माखौ नांगौ, लामाफ्रा मोजां जानांगौ, बेल'नो। लामाफ्रा खारन हस्पिटाल थांनो मानो, आरो गथ'फोर स्कुलाव थांनाय मानाय, बेफोरनि फारसे मोजाङाव बहाबा दालां सलां गैयामोन, बेफोराव एसेब्लाबो जाबाय, जायाखै नङा, एसेबाबो नङा, बहुतखिनियानो जादों हाग्रामानि समावहाय। थ' बे समावहाय हाग्रामाखौ बाख्नायनायखौ नुनो मोन्दों। हाग्रामाया ओरै चिफ मिनिस्टारफोरजों माबाफोरजों एसेब्लाबो दाबि खालामनानैब्लाबो माखासे बुस्थुफोरखौ आदाय खालामना लाबोनो हायोमोन। खिन्थु प्रमद बर'नि आमोलावहाय आदाय खालामनानै लाबोनो रोङाखै, बेखिनि बाथ्राखौ बुंनायखौ नुनो मोन्दों। बुंनो थाङोब्ला दिनै अखिल गगैनि बाथ्रा बुंनायफोरखौबो नंमारगौबो नामा, नंगौबो नामा, बेफोरबायदि आरोखि। जाय हक, आं रायजो राजाखौ बेखौनोल' बुंगोन, पलिटिशियानफोरनि बाथ्राफोरखौ 101 बार सान, बांद्राय गोसो होनोबो नाङा। गावनि जाखिनि मावनांगौ थांखि बा गावनि जाखिनि न'आव खामानि मावनांगौ, बेफोरखौ मावनाया मोजां। दिनै जोंनिया बर'निफोरनि गेजेराव पलिटिक्सखौ बिराद गिदिर मेटार खालामनानै लायो। ओमफ्राय जेला इलेक्सना जुदि जामारो, ओरै UPPLआबो BPFखौ बुंगोन, BPFआबो UPPLखौ बुंगोन, अब्लानि समावहाय न'नि गेजेरावनो हयथ'बा बिदा फंबायनि गेजेरावबो दाङाबाजिया जानानै फैयो। बिदाया ओंखाम जायोबा फंबाया ज' ओंखाम जाजाबफाया, बेफोरबायदिखौ नुनो मोनो। बेफोरबायदिया बबे हादोराव सोलियोमोन? बांलादेशआव सोलियो। आवामि लीग आरो BNP पलिटिकेल हान्जा मोननैल' दङ बिसोरनि गेजेराव। सोरबाया BNPखौ सापर्ट खालामो, सोरबाया आवामि लीगखौ सापर्ट खालामो। बेफोरबायदिखौ जोङो बांलादेशआवसो नुनो मोन्दोंमोन आरोखि। आरो बांलादेशआव जायोबो, बिदा फंबायनि गेजेराव ओरैबायदि जायो, दाङाबाजि बुलायलायो, मार्डार जालायो बिसोरनि गेजेरावहाय, पलिटिक्सखौ लालायनानैनो। जाहाथे जों बर'नि गेजेराव बिदिसिम थांलाया आरो मोजाङै मोजां सोलिगोन।
थ' भिडिअखौ आं बारा गोलाव खालामा अखेल गगैनि भिडिअ ससेब्लाबो नोंथांमोननो ससेब्लाबो क्लिप खोन्थानो नाजागोन प्रमोद बड़ो इतिमध्ये আমি দেখিবলৈ পাইছোঁ যে হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ হাতৰ পুতলাত পৰিণত হৈ গ'ল গতিকে গোটেই ঘটনাটো আগতেতো অন্ততঃ হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে অন্ততঃ দিছপুৰৰ ওচৰত কিছুমান ডিমাণ্ড উত্থাপন কৰি দাবী উত্থাপন কৰি বিটিআৰৰ কাৰণে বা বিটিএডিৰ কাৰণে কিছু তেওঁ উলিয়াই আনিবলৈ সক্ষম হৈছিলে প্ৰাপ্য অধিকাৰ কাঢ়ি আনিবলৈ সক্ষম হৈছিলে এতিয়াতো প্ৰমোদ বড়ো চৰকাৰৰ দিনত ভিজা মেকুৰীৰ দৰে প্ৰমোদ বড়ো থকাৰ বাহিৰে আমিতো আন একো কাম কৰা দেখা নাই